2024 सालनिफ्राय जागायजेनबाय दिनै 25 तारिख दायो जोङो रंजाबाय ओमफ्राय बिदद जाबाय जोङो आरोखि मोसानानैहाय ओमफ्राय दायो जोङो माने गंसे न'खरावहाय आरोबाव जों थांबावनायसै बेलायनि नायदो बेवहाय न'खरावहाय फैबावबाय बेवहायबो जों रंजानायसैलाय आरोखि दायो नै मा साजायदों मा साजायाखै लामायाव बेलाय नै दोनि सिनारि बानायबाय आरोखि बिबार दोनग्रा ओमफ्राय नै नायदो बेफोरावबो नै बेबायदि आलुबो गायदों नै बेयो जाहैबाय नै अन्थाइनि किटचेन बानायदों नै बेखौहाय अन्थाइनि वाल बानायनानैहाय नायदो दायो नै ख्रिस्टमासावहाय बेरायनो फैबाय रंजानायसै आरोखि जों ओमफ्राय भिडिअ जानायसै आरो दायो जोङो नै माने ख्रिस्टमासावहाय जों रंजानो थाखाय ज' जाबाय बेलाय नै बेवहाय जों रंजाबावसिगोन बेलाय नै नायदो बेलाय नै दायो जों मोसानायसै बेलाय नै राउन्ड जाजोबखाबाय मानसिफ्रा बेलाय नै नायदो लोगोफोर ओरैबो बेलाय नै नोंलाय जाहांबाय